101टा ट्रेक्टरनि रेलि दिनैहाय सराइबिल बिजाबाव बरबादानिफ्राय जागायनानै जोंनि सराइबिल बिजाबनि खना खनला जेरावबो थांनाय जागोन दिनै 101टा ट्रेक्टर रेलिनि गेजेरजों फोसावनाय जाबाय जे 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम प्रमद बर'नि फिन खनसे सरकार जानो थांफिनगासिनो दङ। एबारनि 2025 मायथाइनि बिसायख'थियावहाय बिपिएफआ जेरावबो गैया। बिपिएफआ गाज्रि रोखोमै जेननो थांगासिनो दङ। बिथांमोना सिंगेल डिजिटआवनो थागोन आरो सराइबिलाव बिसोरो जोंनि इपिपिएलनि खाथियावनो गैया। रायजो राजाफ्रा जेरैबायदि आशीर्बाद होगासिनो दङ, जेरैबायदि रेसपन्स आंनो होगासिनो दङ, प्रमद बर' सारनि जे थांनाय 5 बोसोरनि खामानि, बिथाङा जे दिनै जोंनाव सान्थिखौ गायसनबाय, बिथाङा मोनफ्रोमबो हारि माहारिनो न्याय होबाय, जौगानायनि लामायाव दिनै गोख्रैयै दावखोलांबाय थाबाय, बेफोर गासैखौबो नायनानै दिनै ट्रेक्टर पार्टिखौ जेरावबो आशीर्बाद होदों रायजो राजाफ्रा, बोर सारस्रिदों। सराइबिल बिजाबावबो बिथांमोना बोर सारस्रिगासिनो दं। बिदिनो थांबाय थायोबा जों गोबां बिबांनि भट लानानै सराइबिल समस्तिखौ देरहानो थांगासिनो दं। सेकेन्ड फेजनिखौ जों फोसावगोन, थाबैनो फोसावगोन, जोंना गासिबो रेडि जोबखा, फोसावनोल' बाखि। गतिके जों सानसे साननैनि गेजेरावनो सेकेन्ड फेजनि लिस्टखौबो जों फोसावगोन। जोङो दिनैनि तारिखआव 22 निफ्राय 26, 22टानिफ्राय 26टा समस्ति देरहानो हानाय मोनसे रिपर्ट, मोनसे सार्भे जोंनि गेजेराव दङ। गतिके जोङो एनि टाइम बिटुइन 22 to 22 to 26 सिट जों देरहागोन। हारसिङैनो जों सरकार दागोन एबार इपिपिएलआ।